Wow. Bobosinthwng nung sebang gila sedelan nungi berjarum. Hey, malay nih sir. Mana? Ora, đây một chiếc hộp đấy. Hai. Ang gì? Oh. Vừa mau một đợt khẩn đến cho cái gì? Oh, việc là gì nữa đây? Không đồng bạc sao đây chẳng này? Oh, jangan deh, tahu. Sao khẩn đi làm ở đây rồi? Adalah satu sengaja ini. Oh, angin mana? Sungkur. Oh. Taruna lagi kami ya mamun deh. Turibari ini ada. Turibari. Oh. Onanya ada kontak nama ke orang ada nama. Oh, angin kontak kau? Oh. Telai lalai. Belum. 6901. Thank you. Hello. Hello, Sukar. Yang free nama? Oh, ang dai tu free dong. Oh. Jangan deh, ang tanggasin dong. Alhamdulillah, free ada. Oh deh. Hai. Ang kumain lang naman. Ang hanang sampung sebaca ang man. Mabatra. Sungker, nang suti ko na ibang nang sisiw nila gari sabi. Sana.
नाथाय जेबो नाथाय गैया सोमखोर नोंनो गनायदो नोंसानि न'खरा मानिगोन बेफोर जानो जेबो नङा जोंहाथ' गोरिबथार जाबाय सोमखोर बेफोरखौ दा जेबो बुंसै खनसे नुनायावनो बिखांनि दुब दुब मोनबाय नोंजों खनसे रायज्लायनायावनो फाग्लासो जाबाय नामा आंनि बे गोसोआ जावलियासो बोरबाय नामा आंनि बे गोसोआ आदै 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 माथो फै sini fै गरमथारलै माथो गरम आदै माबालै आदै आं माबा मोनसे खोथासो फैदोंमोन मा खोथालै आदै देलाय बुंलाय माबालै आदै नोंसानि मिजिङा बै समबारनि फिसालासो गोसोलायनो बाब बिदिसो बियो औ नंगौ आरो माबा आदै दाख्लै नोंसानि न'आव फैनानै बिदिखौ लोगो हमफैबावदोंसो बिदिसो जामारदों होमबा औ आदै दे होमबा आदै थाथ'बाय दे आं थांबाय थानोसै दे जागोन दे आदै हेलौ आदै बहा दं नों दसे ओरै फैथ'लाय जानाव दे आदै सफैबाय आदै फै आदै जिरायफैलाय बिमा नै आदै फैदों दै लाबोनायसाय लाबो दे आदै नोंना फैदों लोंनाय माबा खबर नामा आदै आदै खबरनि खोथाखौनोथ' सानदों र' आं बे जोंहा फिसाजो मिजिं आरो नोंनि जुलिनि खोथाखौसो सानबाय दंमोन नोंसोर जुदि गोसो गोरोबोब्ला फैगौ मागो दाननि 25 खालाराव थि खालामना दोनबायमोन आरो आदै आंनिफ्रायथ' जेबो बुंनांगौ गैया आं बिदिब्ला आइ आफामोननो खिथाहैसै नामा दे आदै सम सफैब्ला बोथोरा सफैबा मोजाङै रायज्लायनोसै अब्ला जागोन दे आदै बिदिब्ला थाथ'लायदो होनबा आदैया दे आदै दे दे सोमखोर मा आफाया आंनि जुलिखौ डक्टर खोरोमदावजोंसो थि खालामबायमोन मिजिं नोंनि न'खरा जा सानदों थिगखौनो सानदों साख्रिबो दं नोंनि इयुना मोजां जागोन नों न'खरनि बुंनायखौनो गनायना लादो नों मा सानखो सोमखोर मा नोंहा आंनि सायाव फोथायनाय गैला नामा बिदि नङा मिजिं बिदिब्ला नों आंनि अननायखौ नंखायसो सानदोंमोन नों आंखौ गारनोसो मोजां मोनदोंमोन बाथ्राया बिदि नङा मिजिं ना आंहा साख्रियानो दंजायो ना आंहा रां रुफायानो दंजायो नोंखौथ' लानो हागोन आं नाथाय माजों जाहोनो आरो नोंनि न'खराबोथ' गनायनाय नङा जुदि नों मानिथाराब्ला जोंनि गेजेराव खैफोद नुजागोनखौ आं मिजिंथिदों थिग दं बिदिब्ला नों जुदि आंखौ फोथायाबा मिजिं हेगार आंखौ दं मिजिं दं मानो गैया जानो नाथाय नोंसा न'खरासो आंखौ मानिनाय नङा थौ
अ आयै आयै हामाखौथो एसेबां गाबज्रिबाय थाखो सोमखोर फिसा आयै बियो आंनि लोगो मिजिं खुलुमबाय मादै दे जागोन दे जिरायफैथ' जारौ आं साहा फुदुंहैयो ने साहाया लोंदो जारौ साहा गोजासो जाबाय सोरानि जाखोमोनलाय आदैया आदै आङो थुरिबारि गामिनि अनसाय बर'नि फिसाजो मा सोमखोर बेयाव फैलाय मा जाखो आयै जिरायथ'लाय एसे रायलायनो नों जा लामाजों आगान सुरदों बियो हाखर हाला सुबारिसो फिसा आयै मा बुंलाबायखो आं जेबोखौनो हमनो हायासै आफा आइया मा बुंखो नोमाया जा बुंदों नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों फिसा आरो नोंहा मिजिंजों माबाफोर सोमोन्दो दंबा गारनांगोन फिसा नङा आयै आरो आफा आं मिजिंखौ जोबोद मोजां मोनो आरो मिजिङाबो आंखौ गोरोन्थि सोमखोर गोरोन्थि मिजिङा माब्लाबो बे न'खरनि बिहामजो जानो हाया आं बेखौ गनायना लानो हानाय नङा खिन्थु दे फिसा नोङो जोंनि खोथा मानिदो जोङो नोंनो गुबुन मोजांसिन बिहामजो नायनानै होफैगोन जाबाय आयै आरो आफा नोंसोर जा खालामो खालामबाय था आं मिजिंखौ बावनो हाया नङाबा आं थालाबो आं बे न'आव सोमखोर फिसा सोमखोर थांनायनि सिगां फंसे खोथा खोनासंलां नोङो जेब्लासिम नोङो मिजिंखौ गारनो हाया अब्लासिम बे न'खराव आगान होनो मोननाय नङा नोङो सोमखोर आफाया आंखौ दाबावैनो खोरोमदावजों जुलि खालामनो नागिरबायमोन आंखौ नोंसोर न'आव लाना थांदो सोमखोर मिजिं आं नोंखौ न'आव लांनो हानाय नङा आं आरो न'निफ्राय ओंखारबोबाय जेरावखि जाया आंखौ लाना थांदो सोमखोर थौ बिदिब्लालाय मिजिं आं न'सिम थांना फैनो गोदान आसाजों दे थांना थाथ' आयै आयै फैबाय नों फिसा औ आयै मिजिंखौ बावगारबाय नों फिसा आयै सोमखोर मानो फैफिनखो नोङो ओंखारलां नोङो ओंखारलां सासे सिख्लानि थाखाय नों गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ बावजोब्बाय नोङो सोमखोर आफा मानो बिदि जालांखो नोङो आयै सिगाङाव नुदोंमोन नों नोमानि खुगायाव मिनिनायल' नाथाय दा नोमानि मेगनाव मोदै नुनानै गोजोनबाय आफा आंखौ निमाहा होदो नों दा बुंजेबो ओंखारलां दानो ओंखारलां नोङो जोंनि अननाया नोंनि थाखाय बिस जाबाय नोंनि थाखाय सासे सिख्लाया देरसिन जाबाय सानसे नुगोन नोङो बिमा बिफानि गोथै सहखौ
ओंखारलां नों बिमा बिफा होननानै दा नायगिरसै नोंनिहाय दा थांसै सानो आंखौ गारनानै दा थांसै आंखौ गारनानै दा थांसै मिजिं जोंथ' गुबुननि न'आव थाफैना गोबां गोबाव जाबाय औ जानायाथ' जाबायमोन फारसेथिं न'आवबो आं नांलायनासो फैदों नोंखौथ' लांनो हानाय नङा आङो सोमखोर आं फंसे बाथ्रा बुंगौमोन औ बुं दे सोमखोर जों सानैजों जुदा जानांसिगोन Thar Onnaia Bobeyao औ जों जुदा जानोसै जों सानैजों इमान अनलायदोंमोन इमान मोजां मोनलायदों नाथाय बिमा बिफानि अनलायनायनिख्रुइ बे गिदिरसिन जानो हानाय Thar Onnaia बिदिब्ला जों गाबोनो थांनायसै Bobeyao औ जागोन दे माबाहाय बिफा सानहर ओंखाम जाया दै लोङा सानफ्रोमबो गाबबाय थासै नों माब्लाबा नोजोर होदों नामा सोरनि खोथा बुंखोनो बिमा दिनैसो सिङाव नायनायसै फिसाया मा हालोदाव दङ बिमा दै गिलाससे लाबोलै अमा बेदर सेरसे लाना फैदोंमोन आं बिराद मेंना फैबायलै आंखौ नुबाय आरो बै खुना जाथायफोरखौ लानानै नों आंखौ निमाहा होदों आरो आंनि फिसाजो मिजिंखौ नों बिहामजो महरै गनायना लादों ओहो बे माब्लाबाबो जानो हानाय नङा नोंथांनि जुलियानो मोजां नंखाया
गोदोबो नोंसोरो जोंखौ दाय गैया फोदो गैया गोथै हाखराव खोख्लैनानै आरो दा नोङो मोजाङै बुंनो फैदों आरो आं दा नोंनि फिसाजोखौ बिहामजो गनायनानै बस्था गांसेयाव जिरायहोनानै ओंखाम जाफानो गोसो गैया बाथ्राया बिदि नङालै बिमा नों फिस्लानि दुखुखौबो एसे बुजिनानै होदो जागोन बिफा आंखौ निमाहा होदो आंनि गलि लांबाय नोंखौ खनसे नुनायावनो बिखांनि दुब दुब मोनबाय नोंजों खनसे रायज्लायनायावनो फाग्लासो जाबाय नामा आंनि बे गोसोआ जावलियासो बोरबाय नामा आंनि बे गोसोआ